नैबे आदायाबो खर'आ दाबोनो नै बेना एकदम गोदोलायनानै दङ ओमफ्राय जेन' बेफोरखौ नायनानै दानि गभर्नमेन्टआ जेन' जोंनि बे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होयो 2018 23 सेप्तेम्बर काजलगावआवहाय अब्लानि समाव फरायसा आफाद राजा लामा गाथेनाय लादोंमोन ना अब्लानि समाव राजा लामा जेब्ला गाथेदों बे समावहाय ट्रेक्टरा गंसे बेलथायदों बे बेलथायनाय समाव गोबां माने सासेया जिउ नागारदों लोगोसे 6-7 जनसोआ आघात बा इन्जुर जादों सोरबाया खर'आव दुखु मोनदों सोरबा आथिं आखाइ दुखु मोनदों बायदों नङा होमबा बेफोरबायदि बे बाथ्राखौ बुंदों गसाइगाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साइडनि दुमबाजार एरियानि बावहाय बे एरियानि मानसिफ्रा जेब्लायबो आन्दलन होननानै बुङोबा बिसोरो आग भाग जेब्लायबो लायो सिगां सिगां ओंखारो बिथांमोना थैनोखौ गिया बड'लेण्ड ना बिनि थाखाय सोमावसारनायाव दा बाथ्राया जाहैबाय मा दा जाय खुंथायाव दङ दैदेनगिरि लिडार बा दागिल होननानै बुंगोन बिटिआरनि सीएम बिथांनि दैदेननायाव बिथांनि लिड खालामनायाव 2018-23 सेप्तेम्बर बे खालि राजा लामा गाथेनाय जादोंमोन राजा लामा मोजाङै गाथेनाय जादों बा हरनायाबो मोजां जानानै थांदों जेब्ला न' फारसे थांफिनो अब्लानि समावसो बै ट्रेक्टरा माब्रै बेलथायनानै गोबाङानो इन्जुर जादों सोरबाया 7 दिन गाहाम आइसिइउआव थादों थ' बे समाव आन्दलन खालामनाय समाव फरायसा आफाद हिसाबै आन्दलन खालामदोंमोन मोनसे बर' हारिनि ना मोनसे माबा मोनसे जागोन बा जाथों जानांगौ नांगौनि थाखाय गोनांथिनि थाखाय दुमबाजार एरिया अक्सिगुरि एरिया जारागुरि एरिया एनडिएफबि आन्दलनावबो गोबांनो खस्थ' मोनदों बुंनो हानाय नङा अफ्रिया माब्लाबाबो दुमबाजार एरियायाव जे खस्थ' मोनाखै जोंनि मेगनजों नुबोदों दुमबाजार एरिया अक्सिगुरि एरिया सराइबिल एरिया ना बे ओनसोला संकस दै सेरनि जेसेबां बर'फोर दं आदिबासिफोरनावबो सासे सानैया दुखु खस्थ' मोनदों आरो लोगोसे रायमना एरियायावबो गार' न'खरनैसो दङ कयेकटा बिथांमोनाबो जोबोद खस्थ' मोनदों थ' बे एरियायावहाय आन्दलननि होननानै बुङोब्ला जेब्लायबो सिगां ओंखारग्रोयो नाथायबा दिनै थाङै थुङै जोबथारनायाव फिनिशिं जाहैनायाव जेब्लायबो दुमबाजार एरियानि रायजो राजाफ्रा उनफिननाङो दुखु दाहा सैफिननाङो ससियेल मिडिया ओंखारनो गोनां जायो मिडियाफोराव ओंखारनो गोनां जायो खौरां बिजोंफोरावहाय ओंखारनो गोनां जाफिनो बाथ्रा बुंफिननो गोनां जायो मानो एनडिएफबिनि आन्दलन समावबो दिनैहाय सोरबाया बिफायानो दिनै भुटान बायदियाव गावथार जादों दिनै बै व्यक्तिफोरनि न'खरा दासिमबो मोननांगौखौनो मोनाखै एनडिएफबिनि थाखाय मा खस्थ' खालामाखै मालाब्ला रोमै नुहुरोबा गिखांनायबो मोनो बिसोरनि हान्थिनाय गावनि जिउखौ ओरैबायदि रिस्कियाव बै व्यक्तिल' नङा रायजो राजाया माइरं हैनाय हरनि 12टा 1टायाव मैसोजों होलांनाय मैसो गारिजों होलांनाय मानाय बेफोरखौ गोसोखाङोब्ला जाय माइरं लांनानै हैग्रा बै व्यक्तिफ्राबो दिनै थैलांदों नाथायबा बिसोरो दिनै फिनिशिं जानायावहाय जोबथार मुहूर्तआवहाय मोननांगौ अधिकारखौबो मोनाखै थिग बेफोरबायदिनो फरायसा आफादनि आन्दलन खालामनो दानि दैदेनगिरिनि मुङाव नङा दै नैबे दा बिटिआरनि प्रमद बर'नि दैदेननायाव अब्लानि समाव बिथाङा फरायसा आफादनि आफादगिरिमोन प्रमद बर'नि थाखाय बै व्यक्तिफोरा मा खालामाखै दिनै प्रमद बर'आ बै व्यक्तिफोरखौ मानो नायनो हायाखै दिनै नैबे
मीडियानि गेजेरजों मानो बाथ्राखौ बुंफिननो गोनां जादों बेनि देरसिन दुखुनांथावनाथ' जेबो थानो हाया। बै व्यक्तिनि न'खराव माब्लाबा प्रमद बर'आ हाबैफेरदोंना सोरबाया दिनै रुंसारि जाबाय, फंबाया दिनै जाय रुंसारि जादों बिनि फंबाया दिनै बुंफिननो गोनां बाथ्रा जादों। बिनि देरसिन दुखुनांथावनासिन आरो जेबो थानो हाया होननानै आं सानो। दिनै प्रमद बर'आ लिंहरदोंमोन नो बड'लेण्ड नो रेस्ट होननानै बाथ्रा सोगोम होदोंमोन। संकस तु सदिया बेसिम बर' रायजो राजाखौ सोगोम होदोंमोन, गोमफब होदोंमोन बियो सानसे समाव आन्दलननि थाखाय। काजलगाव राजा लामा गाथेनाय समाव ट्रेक्टरा जेब्ला गोग्लैदों बै व्यक्तिनि न'खर इन्जुर जानायनि न'खराव प्रमद बर'आ हाबैफेरदोंना माब्लाबा आरो मालाबा खौरां लाहैफेरदोंना प्रमद बर'आ दिनै खौरां लाहैनि थाखायनो माखासे नोरजिया देहाखौ लानानै दिनै बिथांमोना खौरां बिजोङाव बाथ्रा बुंफिननो गोनां जादों। सोर बुंदों? नैबे रायजो राजा दुमबाजार एरियानि रायजो राजा व्यक्तिफोरा जाय दुखु दाहा सैनांदों बिथांमोना माब्लाबा खर'आवसो इन्जुर जादों। दिनै खर'आव इन्जुर जानाया एक नाम्बार बेटारियावनो नांहैदों। जाहैदोंब्ला दिनै मोजां ट्रिटमेन्ट लानो थाखाय बिथांमोनखौथ' एसे नायनायनि सुबिदा इन्जुर जानाय बर' हारिनि थाखाय बिथांमोनाबो दुखु दाहा लानांदों। मानो दिनै बिथांमोनखौ बेफोरबायदि गारसोनानै दोननायफोरबायदि खालामदों? ओंखायनो सोरबा BPFआनो जा सोरबा UPPLआनो जा बिथांमोनाबो मा गासैबो नांनानैसो फैनाय बर' हारिनि थाखाय। दुमबाजार रायजो राजानि व्यक्ति बै व्यक्तिया मा फोरमायदों खोनासंनानै लाग्रोनि। बे गारियाव जेसेबांनाखि गाखोदों गासैबो सोरबा आथिं बायदों सोरबा आखाइ बायदों गासैबो इन्जुर जाजोबनानै दिनैसिम रावबो मोजां खामानि मावनानै जानो हाया। बेखायनो जोङो दिनैनि प्रेस मिटखौ लादों। नैबे आदायाबो खर'आ दाबोनो नै बेना एकदम गोदोलायनानै दङ। ओमफ्राय बिथाङाबो ICUआवहाय 7 दिन थादों बिथाङा बेबो। आरो सासे जोंनि बिदा गेदेर आंनिनो बिदा जायो बेनजय नार्जारी बिथाङाबो बे समाव बे मुभमेन्टआव थांनायावहाय गोब्राबथार जखम जानानै देहायाव लोरबांथि देहा लानानै जेब्ला बोसोरथाम ना बोसोरनैनि उनाव बिथाङा बे बुहुमावखौ नागारनानै थाङो आरो रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि बिसि दङ नै आंनिनो बिबाजै जायो। लानो गोनां उद्देश्यआ बेनो। सिगां बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथांखौ आं हामबायग्रोयो। जों जेब्ला थांनाय 2018 23 तारिख सेप्तेम्बरावहाय जेब्ला काजलगाव सामथाइबारियाव जेब्ला जोङो लास्ट बड'लेण्ड मुभमेन्ट आबसुनि बानजायनायाव जेब्ला जोङो थांनानै जेब्ला जों थांनानै सहैनायाव जों मोजाङै सहैदों। नाथाय जेब्ला जोङो मिटिङा जोबनानै फैयो बड'लेण्ड मुभमेन्टआ अब्ला जों मोजाङै मोजां फैनाय समाव जेब्ला सामथाइबारि मोनफैयो सामथाइबारियावहाय गारिनि जाब्रबथायजों दुखुनांथावै जोङो एक्सिडेन्ट जानानै बयबो जखम जानानै सोरबाबा खर'आ एसे डिफेक्ट जानानै थाबाय, सोरनिबा आखाइ बायबाय, सोरबा ICUआव थानानै दिनैसिम खर'फोरा मोजाङै जायाखै। बेखायनो खावलायदों जोङो बै समाव जेब्ला 2018नि 23 तारिख सेप्तेम्बराव जेब्ला बे लास्ट बड'लेण्ड मुभमेन्ट सार प्रमद बर' दैदेननाय आबसुनि दैदेननाय बानजायनायावहाय बे प्रग्रामा जानानै थांदोंमोन। नाथाय जोङो बयबो बे ओनसोलनि दुमबाजार गामिनि जोंनि रायजो राजाफोरा लोब थांनानै बयबो बाहागो लाहैदोंमोन। बाहागो लानाय समावहाय जेब्ला जोङो फैफिनो बे जाब्रबथाया जायो। आङो खावलायदों जोङो दिनैसिम बे 2018निफ्राय लागासिनो दिनैहाय 2025 मायथाइ मोनफैबाय। जोङो जेबो दाबो सरकार दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। बे जाथाय जानाय समावहाय नोंसोरजों लोगोसे गासै साबेसे सुबुंफोरा जखम जादोंमोन? गासैहाय जोंनि गारियावहाय टटेल 79% मानसिफोर दङमोन। बे गारियाव जेसेबांनाखि गाखोदों गासैबो सोरबा आथिं बायदों सोरबा आखाइ बायदों गासैबो इन्जुर जाजोबनानै दिनैसिम रावबो मोजां खामानि मावनानै जानो हाया। बेखायनो जोङो दिनैनि प्रेस मिटखौ लादों। नैबे आदायाबो खर'आ दाबोनो नै बेना एकदम गोदोलायनानै दङ। ओमफ्राय बिथाङाबो ICUआवहाय 7 दिन थादों बिथाङा बेबो। आरो सासे जोंनि बिदा गेदेर आंनिनो बिदा जायो बेनजय नार्जारी बिथाङाबो बे समाव बे मुभमेन्टआव थांनायावहाय
गोब्राबथार जखम जानानै देहायाव लोरबांथि देहा लानानै जेब्ला बोसोरथाम बोसोरनैनि उनाव बिथाङा बे बुहुमावखौ नागारना थाङो आरो रुंसारि जानानै थांबाय। बिथांनि बिसि दङ नै आंनिनो बिबाजै जायो। बिथाङाबो जेबो उफाय आरो राहा गैया न'खर संसार जालांनो। बेनो फिसाला सासे दङ, फिसाजोफोरा हाबा जाजोब्बाय। जेन' बेफोरखौ नायनानै दानि गभर्नमेन्टआ जेन' जोंनि बे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामना होयो। आंनि बुंनांगौआ बेनो।